Tangbai. Này. Đây này nụ vậy. Tangbai dah. Sa gidir kak. खुलुमबा लोगोफोरनि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय आं दिनै मानास हाग्रायाव बेरायहैनो नागिरदों नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर फैयै फैयैनो बरपेटा सौफैबाय नै मैदेर नुयोथ' मा बहाय मैदेर नुयो बावथो दे खोन्था मैदेर मोसानो लोगोफोर फाइनालि जोंहा दिनै मानास सौफैबाय फैनो होनायनो दिनैसो सोलाबबाय आरो नोंसोर नायलांबाय थादो मा नुयो बै गारिखौ लानानै थांसै आरो मा गारि होनोथाय आंबो बारा मिन्थिया दिनैसो फार्स्ट टाइम गाखोनोसै आंबो खिथिलांसै Tangbai. Có. Nó tiếp tục cái sống này rồi. Khi mà đủ, tôi sẽ đọc trên đó. Anh nói gì cái siêu hay đâu có gì hết đấy. Này. Đây này nụ vậy. Tangbai dah hung này. Mười hung này. Mười hagra sih. Uma hagra ni uma đây. Sana gue tahu hati hari. Pendak lagi. Sa gidir kak. Video sedang? Video nggak ada. Hagra get cerah fैबाय दा एसे बेरायना लानोसै जोङो. हाग्रा बारि गैया. भुटान बर्डार ओरै हाजो गोजाथार. गोजान लिंलायलायबाय के हाजो खाथिथार लोगोफोर नै हाग्रानि मैसो नै दंफांफ्रानो सेवद्लालाबायनानै दंनाय नावफ्राबो बरिथार नै मालाय सेलफि लागासिनो मैसो थांफायो आयौ नाया हनै नाया माथो बारलायलायदों हाजोनिफ्राय जाव मानास हाग्रायाव दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर आङो फैफेराखैमोन जा मोजां हाजो खाथियाव जिरायनानै दं आङो हाजो खाथिनिफ्राय थांफिनसै आरो न'आव थांफिनसै लोगोफोर जा गोबाव जिरायफैबाय थांसै दा Ini apa juga nih? Mana sahaja? Kakek.
फैदा गारियानो बन्द जालाबाय थायो गारि तो बिया होई थाके रे हाबानि अमा माब्रैखा गोरलै गोरलैबो ना सारिता मै मै ওই যে বেক কর তো ওই সামনে আসে একটা বেক কর না না বেক কর তো এটা সামনেতে আসে এই যে এটা আর ওই সামনেতে আসে আর বেক কর তো ওই মই দङ बेयाव गिदिरनो आरो बेक कर आरो कर आरो कर अ नै मोसौ मै ना मा होनो बेखौ हा सान्थिसो खाफाला मोजांलै फैनायावसो बेलासि बेलासियाव नुयोलै खारदो मा मा हारा खर' बियो मैसो हाथाय नुजालाखानायखा गङाबो बिराद गिदिरखा नै मैसोल'सैसो हनै मासे फिसा माथाम माब्रै गासै दाउराइबो मैसो Ang buru ni mami gak gitu. Ani apa ketemu gak gitu gak kalau.